हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडियो स' नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियो फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रा मोनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे आपडेट भिडियो लानानै फैलायबाय आपडेटथ' नङा बे मोनसे इनफरमेटिभ भिडियो जागोन साइन्स एन्ड टेक्नोलॉजी केटेगरियाव स' नोंथांमोना मिथिगौ गाबोन जोंहा गिबि खेबनि थाखाय जानो गोनां मक एग्जाम आइडिसिनि बेवहाय माखासे फैथावना सोंलुफोर आं लानानै फैदों स' जेब्ला चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथार मानोना आं बेफोरबायदिनो गुबुन गुबुन इडुकेशननि जों इनफरमेटिभ जाफानाय थामहिनबा इडुकेशननि रिलेटेड माखासे भिडियोफोर आं आपलोड खालामगोन आरो फैथावना सोंलुफोरनि पार्ट बाय पार्ट आं भिडियो आपलोड खालामलांबाय थागोन स' बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो साबस्क्राइब खालामथार नेक्स्ट भिडियोआवबो जाहाथे नोंथांमोना लोगो मोनो स' जों बयबो मिथिगौ जोंहा एनपिटिएल मक कर्सनि एग्जामा जाथारसिगोन 2025 मायथाइनि सेकेन्ड सेमिस्टारनि एग्जामा स' बेनिखायनो बे मक कर्सनि जि एग्जाम दा जानो गोनां बेनि कर्सनि मुङानो जाहैबाय एयार पल्यूशन एन्ड कंट्रोल बेनिफ्राय बे एयार पल्यूशन एन्ड कंट्रोल जाय एग्जाम बे एग्जामाव फैथावथाव माखासे कुइसनफोर आं लानानै फैदों आरो बे कुइसनखौ नोंथांमोना जोबजासिम बे भिडियोखौ नायजोब अब्लानो मोनफ्रोमबो कुइसननि सलुशनखौ मोनलांफागोन आरो नोंथांमोना बेबो फैगोनबो जानो हागौ फैयाबो जानो हागौ नाथाय इनफरमेशन जागोन बे मोनसे स' बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोना जोबजासिम मिथिनो मोनगोन आरो बेवहाय आङो मोन जि कुइसनफोर नोंथांमोनजों लानानै फैदों बेवहाय मोनजि माल्टिपल चॉइस कुइसन लाबोदों आरो बे मोनजि माल्टिपल चॉइस कुइसना नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं सानो स' बे समाव जोङो नैबेवहाय नुनो मोनदों फर्स्ट कुइसनाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबेवहाय मेथ्स लिस्ट वन एयार पल्यूशन इवेंट्स or accidents with least to year and select the correct answer using the codes given below. नैबेवहाय नोंथांमोना मेनसन खालामनाय नुनो मोनदों स' नोंथांमोना नैबेवहाय लिस्ट नुनो मोनदों गोजौआव माखासे लिस्ट नुनो मोनदों आरो बे लिस्टखौ जों मिलायनानै नायनांगौ नाथाय बेवहाय एन्सारा नैबे गोमो कालार जि कालार होदों बे गोमो कालारनिया एन्सार जागोन स' बेवहाय आं मोजाङै एक्सप्लेन खालामनानै फोरमायनो नागिरदों ए नाम्बाराव दङ जोंहा डनरा पेनिसिलभानिया स' बेयो माब्ला जादोंमोन होनबा 1948 आव जादोंमोन 1948 आव जादोंमोन बे इभेन्ट्सआ बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ जोंहा लस एन्जेल्स स्मक जाय 1954 आव जादोंमोन बेनिफ्राय नाम्बार सि भुपाल गेस ट्रेजेडी जाय 1984 आव जादोंमोन बेनिफ्राय नैबे जोबथि जाय दि पेपार क्लथ एक्सप्ल'सना नैबे ब्रैथि 2009 आव जादोंमोन स' नोंथांमोना नैबे इयार्स आरो नैबे इभेन्ट्सफोरनि मुंखौ गोसोआव लाखिब्लानो जाबाय बेनिफ्राय आं नेक्स्ट कुइसनाव बारलांनोसै नेक्स्ट कुइसनाव जोंहा दङ जाहैबाय Which of the following fuels was banned by King Edward I of England in 1307 बबे समाव थामहिनबा 1907 मायथाइयाव जेब्ला किं एडवार्ड I इंलेन्डआव सासन खालामबाय दङमोन बे समाव बिथांजों बेन खालामजादोंमोन फुयेल जाय फिवेला बेन खालामजादोंमोन किं एडवार्ड I जों जाय बिथाङा इंलेन्डनि आरो बे मायथाइया जाहैबाय 1307 मायथाइयावमोन आरो बे 1307 मायथाइयाव जि बेन खालामजानाय मुवा बेनि मुङानो जाहैबाय कल थामहिनबा खैला बेनिफ्राय बेवहाय गोबां अपसनफोर नुनो मोनदों नाथाय बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय खैला बेनिफ्राय थामथि नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों दा लिथोस्फियार इनक्लुड्स लिथोस्फियारा बबेयाव थायो होननानै सोंदों बेवहाय नाम्बार 1 आव द क्रास्टआव दङ नाम्बार 2 आव द आपार मोस्ट मेन्टेलाव थायो नाम्बार 3 आव द वाटार ओभार द आर्थ आरो नाम्बार 4 आव वाटार बेनेथ द आर्थ अब्ला नोंथांमोना बबेखौ सानो बेवहाय नैबे नाम्बार 1 आरो नैबे नाम्बार 1 आरो नाम्बार 2 आ
थायो अके बे लिथोस्फियारा बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना लिथोस्फियारा बबेयाव थायो होनदों नैबे नम्बर 1 नम्बर 2 थामहिनबा क्रस्ट आरो आपारमोस्ट मेन्टेलाव जोंहा लिथोस्फियारा थाफायो बेनिफ्राय जोंहा क्वेश्चन नम्बर 4 आव नुनो मोनदों हाउ केन केमिकेल ट्रान्सफर्मेशन एफेक्ट एयार पल्युटेन्ट्स माबोरैहाय केमिकेला ट्रान्सफर्मेशन एफेक्ट खालामो एयार पल्युशन थामहिनबा एयार पल्युटेन्ट्सआव नै बेवहाय नुनो मोनदों अब्ला बेवहाय जोंहा एन्सारा जाहैगोन बाय फर्मिं सेकेन्डारि पल्युटेन्ट्स माबोरैहाय खालामो होननानै बुङोब्लाथाय बाय फर्मिं सेकेन्डारि पल्युटेन्ट्स बाय फर्मिं मीन्स बानायनानै सेकेन्डारि पल्युटेन्ट्स बानायनानै बेयो माने इफेक्ट खालामो एयार पल्युटेन्ट्सआव बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट क्वेश्चनाव दङ क्वेश्चन नम्बर 5 बे क्वेश्चन नम्बर 5 आव दङ व्हाट आर पॉलीसाइक्लिक एरोमेटिक हाइड्रोकार्बन्स थामहिनबा PAHS प्राइमारिली फाउन्ड जायखौ जोङो प्राइमारिली मोनो स' बेनि एन्सारा मा जागोन होननानै बुङोब्लाथाय बेनि एन्सारा जागोन नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव कल एन्ड टार सेडिमेन्ट्स बेखौ गाहायै मोनो आरो बेवहाय नैबे बेवहाय जाय मक एग्जाम जागोन बेयो MCQ जागोन थारमाने माल्टिपल चॉइस क्वेश्चन्स नोंथांमोना मोनगोन बेवहाय मोनब्रै एन्सार थागोन आरो बे मोनब्रैनि गेजेराव बबेबा मोनसेया कारेक्ट जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चनाव बारनोसै बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 6 आव हाबबाय क्वेश्चन नम्बर 6 आव दङ फरेस्ट फायार्स कन्ट्रिब्यूट टू द प्रेजेंस ऑफ polycyclic aromatic hydrocarbons PAH the environment because they involves incomplete combustion of organic matter बेनि एन्सारा नैबे जागोन अब्ला बेवहाय मोनब्रै अपसना थाखागोन बे साफाबिक मानो होननानै बुङोब्लाथाय जोंनि एग्जामा MCQ सो जागोन नालाय बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट क्वेश्चन दङ क्वेश्चन नम्बर 7 आरो बे क्वेश्चन नम्बर 7 नि एन्सारा C बे क्वेश्चनखौ आं फरायनानै फोरमायना नागिरदों which of the following is the short term effects of dioxin on humans गुसुं समनि थाखाय इफेक्ट्स खोख्लैयो होनदों मानि डायऑक्सिननि आरो मायाव ह्यूमेन्सआव अब्ला बे डार्क स्पट्स आरो लेशन अन द स्किन डार्क स्पट्स जाय मोखाङाव जोंहा पिम्पल्सफोर जायो आरो लेशन अन द स्किन जाय बिगुरनि बेरामफोर जानायनि सोमोन्दै बेवहाय मेनसन खालामदों बेनिफ्राय क्वेश्चन नम्बर 8 बे क्वेश्चन नम्बर 8 आव नोंथांमोना नुनो मोनदों which of the following pollutants is not mentioned as causing organ toxicity in animals which of the following pollutants बबे मोनसे pollutants नङा mentioned as causing organ जाहोन नङा toxicity in animals थामहिनबा toxic that means जोंनि एनिमेल्सनि थाखाय टक्सिक नङा होननानै बेवहाय फोरमायना होनो बुंदों अब्ला बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना नाइट्रास अक्साइड जाय नाइट्रास अक्साइडआ जोंनि एनिमेल्सफोरनि थाखाय जेबो गोहोम गोग्लैया थामहिनबा जेबो इम्पेक्ट जाया थामहिनबा बियो जेबो टक्सिक नङा जे एनिमेल्सनि थाखाय बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट क्वेश्चनाव थांसै क्वेश्चन नम्बर 9 बे क्वेश्चन नम्बर 9 आव नुनो मोनदों व्हाट इज मेजर स्ट्रेसर टू बायोडाइवर्सिटी कज्ड बाय एयर पल्यूशन सो बेनि एन्सारा जागोन नोंथांमोना नुनो मोनदों नै एक्सेस डिपोजिशन अफ एयारबोर्न नाइट्रोजन इन द फर्म अफ एमोनिया ओके बेनिफ्राय जोंहा जोबथि क्वेश्चन नम्बर 10 आव हाबनोसै बे क्वेश्चन नम्बर 10 आनो जाहैबाय एज ए प्रिजार्वेटिव coating on the building surface materials used like acrylic copolymers and siloxanes because of their film forming properties नै बेवहाय लांदां जायगा नुनो मोनदों नोंथांमोना स' बेफोरबायदिनो जानो हागौ स' कुइसनफोरा खायसे कुइसना डाइरेक्टलि कुइसन सोंनानै नाम्बार वाइज होनानै मोनब्रैहाय नोंथांमोना चुज खालामनो मोननो हागौ आरो खायसेया कुइसनावनो लांदां जायगा हिसाबै सोंनोबो हागौ सो बेनि जि क्वेश्चन नम्बर 10 नि एन्सारखौ आं होगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना बेनि एन्सारानो जाहैबाय गुड एडहेसन बेनि एन्सारा
स' बे गुड एटेनसनखौ नैबेवहाय फिलआप खालामना होब्लानो बे साक्सेसफुल जाहैबाय। स' आइ हप नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय आरो जोबजासिम नायबाय होननानै। जायफोरा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। नेक्स्ट भिडिअआव पार्ट 2 हिसाबै आं लानानै फैबावगोन। स' टेक केयार बाय बाय बेस्ट अफ लाक फर योर आपकामिं एग्जाम। Okay, see you soon. Yeah.